खुलुमबाय। गिबियावनो गासैनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय बावहरनाय थाबाय। लोगोसे बड'लेण्ड राजखान्थि निउज चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। इउपिपिएल दोलोआ मोनसे गेदेर हाबाफारि लादों। बे हाबाफारियानो जाबाय गोख्रों बिटिआरखौ नोजोर बोनानै मटर साइकेल टुरखौ लानाय जादों। बे मटर साइकेल टुरखौ जागायगोन पर्बत जरानिफ्राय लानानै गहपुरसिम आरो बे हाबाफारिया 1 नबेम्बरनिफ्राय लानानै 6 नबेम्बरसिम। लोगोसे बे हाबाफारिखौ बेखेवनानै होदों इउपिपिएल दोलोनि आफादगिरि मानगोनां प्रमद बर' बिथाङा आरो बे हाबाफारिखौ दैदेनगोन इउपिपिएलनि नेहाथारि मानगोनां राजु नार्जारि बिथाङा। आरो लोगोसे बे मटर साइकेल टुरआव गं 51 मटर साइकेलजों दावबायनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बिथांमोननि बे हाबाफारिखौ मावफुंनायनि गुबै थांखियानो जाबाय जेरै आथिखालाव गोबां गुबुंले थासारिफोरखौ नुनो मोननाय जादों, जेराव जुवा बायदि बायदि जेंनाजों लोगोसे उदखारि हानजाफोरनि बम बेरहोनाय बेफोरखौ नोजोर बोनानै सान्थिनि रायजो लाबोफिननो बे हाबाफारिखौ लानाय जादों होननानै फोरमायदों बिथांमोना। बिटिआर गोरोबथानि थालांनाय माखासे 6 सिडिउलनि खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय लानाय जादों, जेरै 40 निफ्राय 60 समष्टि थामहिनबा बियाबफोर बारायनायनि थांखिफोरखौ लानानै बे हाबाफारिखौ लानाय जादों होनना फोरमायथिदों। 1 नबेम्बरनिफ्राय जोंनि माखासे मोन 7 नेमखान्थिफोरखौ सोलायनाय नुनो मोनगोन। बेफोर नेमखान्थिफ्रा माखासे जोंनि जाम्बा जाम्बि सुबुंफोरनि थाखाय गोबां गोहोम खोख्लैनो हागौ। बेफोरनि गेजेराव आधार कार्ड, बेंकनि मुं थिसननाय, पेन्सन आरो जीएसटी स्लिपफोर दं। बेफोरनो जादों सेथियाव, इउनिक आइडेन्टिफिकेशन अथरिटि अफ इन्डिया गथ'फोरनि थाखाय बाय'मेट्रिक आधार आपडेटनि थाखाय 125 रां मासुलखौ रेहाय होदों। नैथियाव, बैसोगोराफोरनि थाखाय मुं, एड्रेस, जानबुं नम्बरखौ आपडेट खालामनो थाखाय 75 रां आरो बाय'मेट्रिक सोलायनायनि थाखाय 125 रां लानाय जागोन। बेंकनि मुं थिसननायजों सोमोन्दो थानाय नेमफोरा सोलायबाय। जाय बेंक कास्टमारफोरा दा मोनसेल' एकाउन्ट, लकार एबा सेफ कास्टडि आइटेमनि थाखाय सासेनि सोलाय 4 सुबुंखौ मुं थिसननो हागोन। थामथियाव, एलपिजि सिलिन्डारफोरनि बेसेनखौ सोदांगोन। सोरखारि थाव फानग्रा कम्पानिफ्रा मोनफ्रोमबो दाननि गिबि सानाव संग्रा गेस सिलिन्डारनि बेसेनखौ सोदांगोन। बे सोदांनाय गेसखौ 1 नबेम्बरनिफ्राय आइअ'सिएलनि वेबसाइटनि बायदिब्ला 19 किल'ग्राम गेस सिलिन्डारनि बेसेनखौ 5 रांनिफ्राय 5.50 रांसिम खमायनाय जादों। एसबिआइ क्रेडिट कार्डफोराव बाहायजानाय गोदान मासुलफोरखौ स्टेट बेंक अफ इन्डियानि क्रेडिट कार्ड बाहायग्राफोरनि थाखाय माखासे सिबिथाय मासुलफोरखौ सोदांफिननाय जाबाय। दानिया मबिक्विक एबा सिआरइडि बायदि थामथि दोलोनि एप्सनि गेजेरजों फरायसालिनि मासुल एबा बेबादि रोखोमसे रांखौ होनायाव 1% उफ्रा रां लानाय जागोन। बाथियाव, पेन्सन मोनग्राफोरा लाइफ सार्टिफिकेट जमा होनो नांगोन। मिरु आरो रायजो सोरखारनि आजिरा मोननाय गासैबो साख्रिआवलाफोरा नबेम्बर दाननि जोबनायसिमाव बोसोरारि जिउनि फोरमान बिलाइखौ जमा होनो नांगोन। दथियाव, एनपिएसनिफ्राय इउपिएसआव सोलायनायनि जोबथा समखौ बारायनाय जाबाय। नेशनेल पेन्सन सिस्टेम एबा एनपिएसनिफ्राय इउनिफाइड पेन्सन स्किम एबा इउपिएसआव सोलायनो सानदों अब्ला सोरखारा दा बेनि थाखाय जोबथा समखौ 30 नबेम्बरसिम बारायबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।